लोगोफोर जोङो दायो 2 नं गादाबिलाव थांनो नागिरदों आरोना साइटआव सफा दङ बेहाय माने 16 नभेम्बरखौ लाजोबफानाय जादों आरोना फिसा साननैनि हाबाफारि आरोना दिनै जों बेहाय 16 नभेम्बरनि दिनै जों थांनो नागिरदों आरोना बेहाय लोगोफोर थ' जों मिस्टार जोमैदा आंनो थांनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो एसे देखायलांसै लामाखौ देखायलाबायनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय बेनिफ्राय बिथांनि चेनेलाव गोदान दंब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेनिफ्राय आंनियाव जायफोर गोदान फैदों जाहाथे बिसोरबो साबस्क्राइब खालामना थां लोगोफोर थ' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनसिम प्लिज अननानै बर' फिसा होननानै हेल्प खालामबानो जाबाय लोगोफोर थ' लोगोफोर बिदिबा लेट्स गो स्टार्ट नोंथांमोना बिदिनो गोबां भिडिअ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर जोङो बिदिनो ट्रेन्डिं भिडिअ लाबोलाबाय थागोन आरोना लोगोफोर जेराव मिटिं जायो जों जेराव प्रग्राम जायो बेफोराव थांनानै नोंथांमोननो देखायनो थाखाय जोङो भिडिअ बानायगोन आरोना ससेबाबो लोगोफोर दायो नायलांदो बिनिफ्राय आरो जों गुबुनावबो थांबावनो हागौ आरोना लोगोफोर नै फाग्ला दैनि बे दै फाग्ला दै थिं दै फैगासिनो दं आरामनो सफैबायानो लोगोफोर जों ससे बिदिनो थांलाय फैलाय दालांबो गैया लोगोफोर बरिया नुदोंलै शुटिं खालामनो मोजां जागोन जागाया लोगोफोर जायफोर लकेसन नांगौ जादों जोंनि बे फाग्ला दै याव फैबानो जाबाय लकेसना नै जेबा बिराद बरिया ओइ मा खालामनांगोन नो औ हासुनो थांनांगोन नै बिथाङा लोगोफोर सफैबाय नै दायो जोङो मिटिङाव बरिया जागा मानगोनां दिनैनि बे खुंगा 46थि बोसोरारि जुथुम्मा माजबाटगुरि बर' थुनलाइ आफादनि मेलावहाय नुजाथिफैनो हानाय जोंनि गेवलां मेलनि बेखेवगिरि मानगोनां सरन बर' सारा जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हाबाय हाब्बाय लोगोफोर दायो ओरैजाय सिख्लाफोरा फट' लागासिनो दं थ' लोगोफोर फुंनि समाव फैनो मोनदिया आङो दा जोंनि माजबाट बियाबनि सिङाव थानाय सार सरन बर'आबो फैदों दा नोंथांमोना नुगोन भिडिअ'आव नैबेयाव मुंख्लं कम्पानि मान बावनायफोरमोन बर' थुनलाइ आफादनि मिटिङाव फैदों मोसाबारनानै जोंनि गोसोआव गोजोन होफैदों लोगोफोर सदायो डान्स दं खावलायहरनाय थाबाय नायग्राफोरा नाया চলাই লৈ যোৱা মোৰ সন্মানীয় শ্ৰীযুত ৰঞ্জিত ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আমাৰ মাজত ইতিমধ্যে উপস্থিত হৈছে মাজবাট বিধানসভা সমষ্টিৰ মাননীয় বিধায়ক সন্মানীয় চৰণ বড়ো ডাঙৰীয়া আমাৰ মাজত উপস্থিত আছে जोंनि एमपिफ्रा बर' रावजों बाथ्रा बुंनो हायो दाना हाया होमबा मालाबा नुयो दा जोंनि एमपिफ्रा मालाबा बर' रावजों बुंनाय गोदोथ' सानसुमा खुंगुर ब्रह्मआ सानसुमा खुंगुर बसुमतारिया एकदम बर' रावाव होख्लायखायोमोन ओमफ्राय बेनि उनाव दानि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङाबो बर' रावजों बाथ्रा बुङो बधय दानि एमपि रोंग्रा नार्जारि बिथाङा बुङो नोङो आइ होनालासिनो मादार माननि
आफा होनालासिनो नोङो पापा नोंनि न'आवबो जुदि नोङो आइ आफा जाय आइ आरो आफाया बर'नि गेजेराव ओरैबायदि गोदै सोदोब गय मा जादों जोंनि बेवहाय मा जादों मा जादों उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा गय जादों ने सासेया नै जोंना जों दिनै आंखोल आंखि जों दिनै आइ आफाखौनो होनला लाजियो नाथाय जोंनि बे बिखा गोरबोनिफ्राय ओंखारनाय